सयाबिन सयाबिनखौ नोंथाङा जानो गोथाव मोनो नामा? नाथाय नोंथाङा मिथिगौ ना सयाबिनाव मा गुन थायो? सयाबिनाव गोबां गुनफोर थायो आरो बियो जोंनि देहाखौ गोख्रों खालामनायाव गोबां मदद खालामो। बुंनो थाङोब्ला सयाबिना ना बेदरफोरनिख्रुइ साबसिन। नंगौ, थारैनो सयाबिना जोंनि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां। सयाबिनाव गोबां बिबांनि प्रटिन आरो फाइबार थायो। लोगोसे सयाबिनाव केल'रिज, भिटामिन ए, भिटामिन सी, केलसियाम आरो आयरन थायो। सयाबिना बिखानि बेमारनि खैफोदखौ बाङाइ खालामो आरो लिरथायखौ सामलायनानै लाखियो। आरो सयाबिनखौ जुनार बिथायारि प्रटिन दिहुनथायफोरनि गुबुन मोनसे महरैबो बाहायनो हायो। आरो सयाबिना आइजोफोरनियाव अस्टिय'पर'सिसनि खैफोदखौ बाङाइ खालामो आरो गुबुन लैखोनफोरखौबो खम खालामो। नाथाय सयाबिनखौ गोबां जायोब्लाबो फाइट'स्ट्रजेननि जाहोनाव खहा गोनां जानो हागौ आरो इउरिक एसिडनि थाखोखौबो बांहोनो हागौ।